हिंगे बाहाय तंबाय खाजने मारते किचिं सं खाखै नरब जतन kaham kurungna tangna hanai हिंगे आं तिनी हायनो हाय तै किसा नरनि बागै काब्रु टीचर भिडियो नो टियो एक्सप्लेन खाइ तबुइ फेगा नर नाइतोनि इन भिडियो नो पुलानि सिमी पाइथक जरा जों काहाबकेना साइमलाना इन भिडियो नि बिसिंगतुइ इन काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो बसेनाल रिलीज खाइजानाय एबा खेब जों बसेनालनि बिसिंगति नुगै मोननाय ताई जों आब्रो साइमलानाय इन काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो खाइतनिबो सब हेल्प खेगा एबा के सब सुबाखा नरखनि नाइतोनि इन भिडियो नो पुलानि सिमी पाइथक जरा पुलावनो जों साइमलानाय कास्टिंग सब तंग कास्टिंग तंग जेखान ताई सुमाली फादिंगि जोंथौ साइमलायनो कैमरा एंड एडिटिंग सब तंग कैमरा एंड एडिटिंग तंग चिनि ताकक हेमंत रिया फादिंगि जोंथौ साइमलायनो सिंगार एबा खरां रने सब सिंगार एबा खरां रने अंखा वन सुगनाय हा ब्रो फादिंगि तौ साइमलायनो इ म्यूजिक बो स्टूडियो रेकॉर्डिंग खाइजाका इ म्यूजिक रेकॉर्डिंग खाइजाका लंगत्राय स्टूडियो हिंगे बाइप संग नरक इन चिकन सा वीडियो नि बिसिंगति काहामकेने सय नमाखना इन काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो खाइतनिबो सब हेल्प खेगा एबा के सब चुबाखा फाइडिंगि जोंथौ साइमलायनो इन काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो बसेनाल रिलीज खाइजानाय एबा के जों बसेनालनि बिसिंगति नुगै मोननाय इन काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो रिलीज खाइजानाय SR ब्रो प्रोडक्शन यूट्यूब चैनल नि बिसिंगतुइ ताई इन म्यूजिक वीडियो न जों दाखिना नुगै मोननाय इमास नि बिसिंगनो रिलीज बो खाइजानाय हिंगे बाइप संग जरके बो टाबकबो ओ काब्रु नि टीचर वीडियो रनो नुगिया खरगै तंखांके आं आंनि वीडियो नि डिस्क्रिप्शन लिंक रिउरि नाय नर गियान दिफाना थाङै नाय मानो हिंगे बाइप संग नर इन वीडियो नो नुगै बाहाय नांजाखा कमेन्ट बक्स कमेन्ट काइसारि ताई वीडियो नो नुगै साजागै तंग हंके वीडियो नो काइसा लाइक रिउइ ताई नर नि लगिरक बाय शेयर खाइनानि तापकदि हिंगे बाइप संग नर जरके बो आने चैनल कताल फाइ तंग हंके सब्सक्राइब खायको हंके प्लीज ताबनो सब्सक्राइब खायै गाना नि बेल आइकन सिनै ऑल प्रेस खिनादि तामने हिंगे आं जेफ्रो कताल वीडियो अपलोड खायो आपनो जतन सिसिकां नरने अरनो नोटिफिकेशन सगैना बागै हिंगे बाइप संग वीडियो तिनि बागै आसुगना हायना हाय मालाय फिनै नर बाय कताल आपदेनि बिसिंगतुइ ताई नर जतन काहाम गुरुंना तंगदि।